खुलुमबाय लोगोफोर नैबे समाव गोजोन मोनाबिलिनि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बावहरग्रोबाय। दा आङो दंफैयो नैबे समाव गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गोथौनि बेन्दोङाव थानाय नाम्बर बियाबनि आवथायाव थानाय गणेशपुर गामियाव। बे गणेशपुर गामिया जाहैबाय 1972 मायथाइयावनो इस्टाब्लिश जादोंमोन, गायसनजादोंमोन। थ' दिनैनि टपिकआव आं दिनै गोदान भिडिअ लानानै फैदों, मानो होनब्ला दामनाय देनायखौ लाबोआखै, लाबोदोंब्लाबो दिनै एसे आलादा जागोन आरोखि। दिनैनि भिडिअआव आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो फोरमायहरगोन जे बे 1972 मायथाइनिफ्राय बेसेबां बोसोरनिफ्राय मा मावबोनानै माबायदि हारिमु दैदेनबोदों बिनि सायाव जों बेजों दसे टपिक रायलायगोन, बेखौ नोंथांमोननि सिगाङाव लाबोगासिनो दं। थ' बिदिबा आं भिडिअखौ बारा गोबाव खालामला, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। स' लोगोफोर नैबे समाव नैबे बिथाङानो जाहैबाय जोंहा मुस्रि सामाचरन हाज'वारि। थ' लोगोफोर बिदिब्ला नैबे समाव जोङो बिथांनिफ्राय मिथिना लानोसै बिथाङा 1972 मायथाइनिफ्राय बे गामिखौ मारै हारिमुखौ दैदेनबोदों। थ' बिथांनाव सोंना लानोसै, लेट्स गो। खुलुमबाय, आंनि मुङा सामाचरन हाज'वारि। आंनि गामिया जाबाय गणेशपुर गामि। दा बेयो नोंथांमोननिसिम आं फंनैसो नोंथांमोना सोंनायलाय दा जाखिनि हायो बेखिनिखौ आं बुंनो सानदों। दा बेवहाय हयथ' गोबां रोखोमनि बाथ्रा दंमोन आरो बायदिसिना सनफोरनिबो एसे बावलांनाय बादि जादों। जोङो नैबे 1972 मायथाइनिफ्राय बे गणेशपुर बा बे जोंनि हालामा गायसनजेननाय बा हाग्रा जाजेननाय रायजोफोर, जोंहा आफामोननि सोमोन बा बै जोंनि आबौमोननि बैसोनि बै समाव जोङो गोबां उन्दैमोन, नाथाय जोङो बे हाग्रा गेजेर सौसिननानै नाथाय जोङो बेबादिनो सोलिबोनाय बोयै बोयै जोङो बिदिनो बे गणेशपुर गामिनि जोंनि गाहाय बिफानि सोमोन इन्द्रमन रामसियारि होननाय सासे बेक्ति सासे दङमोन। बिथाङा बै समाव नाथाय बाथौ धोरोमनि बे जिल्ला महरै जिल्लानि जोंहा आफादगिरि दंमोन। बे आफादगिरि बिथाङा दैदेननायाव जोङो बे गणेशपुराव गिबियावनो जोङो गोबां जाथिखौ नोजोर होनानै खौसे जानांगौ होननानै जोङो बे गणेशपुर गामियाव जोङो बाथौखौनो सिबिबोदों। नोंथांखौ जोङो मिथिनो मोनबाय, रायजोफ्रा बयबो बिथाङा सासे गोदोनिफ्रायनो समाज सिबिबोदों। दा बिथांनाव जोङो सोंगोन, दा नोंथाङा हारिमु होननानै बुङोब्ला नोंथाङा मा बायदि मोनो, एबा नोंथाङा हारिमुखौ माबायदि सिबिनो मोजां मोनो? हारिमु होनब्लाथ' बिख्लो होननानै सानो। आदसा, बे हारिमुवा जाबाय जोंनि जाखिनि जोंनि बे हारिमु नङाब्ला जोङो बै हाग्रा जंगलनि भुट प्रेत बा हयथ' मोसा मुफुर जुनारनि सोदोब थायो। जों सुबुं माहारि बादियै जोङो गावखौनो थांना थानो बा जोङो गोबां खुसि जानानै थानो रंजा बाजा बेबादियैनो आं गिबियावनो हारिमु महरै दिनैजों अन्तत' 35 बोसोर जाबाय आं हारमनि दामबोदों। आंनि आखायाव दङ दा बर्थमान गोबाङानो आरज आरो देमसि बेबादि आं दामबोदों हारमनिनि बाहेरे आङो दामबोआखै। नाथाय बे गामिनि जानानै आं आरज आरो देमसि रंजानाय समावबो आं गोबांखौनो बोराय बेन्थ' सेंग्रा सिख्ला मोसाहोबोदों दिनैसिम। आरो थांना थासारियाव आङो आसा खालामो बै हारिमुजोंनो आं देंखो होनानै आं जाथि माहारिखौ फोथांनायजों लोगोसे गामिनि रंजा बाजाखौ लाखिगोन होननानै आं। स' लोगोफोर, नोंथांमोनाथ' खोनाखाबाय जोंहा मुस्रि सामाचरन बिथाङा जि बुंबाय, बिथाङा मा रोङो। दिनैनि भिडिअआ इन्टारेस्टिं जागोन, मानो होनोब्ला बिथाङा होनदों हारमनियाम दामना आरो लोगोसे देमसि। एकदम बरिया जागोन दिनैनिया, नोंथांमोना नायलांबाय थादो, दसेनि उनाव देखायगासिनो दं।
बांला गैयाखाय गारि गैयाखाय Alay manut na mawala jiwa wapa Dalai manut na mawala jiwa wapa Agai sorogi ni pusari sari bagandari Mawala mandau unang lainengku Mawala mandau unang lainengku So लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो कमेन्ट खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होलांदो गोजोन्थों थेंक इउ